चलो चलो गेले पाय चालू दखना गाड़ी खेला गेले पाय एक नाम्बार दखना जोंनि दखनाया जुदि डाबल नाम्बाराव सिखारबा खेबसे गाहाम मोनगोन गेले पाय चालु 30 টাকা দিলে গাংতাম দোকান मोनगोन बायदि 50 টাকা দিলে गांथाम दखना मोनगोन 50 টাকাनिखौ गेलेयोबा 50 टाकानि गांथाम मोनगोन 30 टाकानि गेलेयोबा 30 टाकानि गांथाम मोनगोन गेलेबाय 50 टाकानि गेलेयोबा 50 टाकानिखौनो गांथाम मोनगोन 100 टाकानि गेलेयोबा 100 टाकानिखौबो गांथाम मोनगोन दखना 50 टाकानिखौ गेलेयोबा 50 टाकानि गांथाम मोनगोन 17 मोनबाय नै मोनसे दाउ मोनबाय नै मासे मोनबावबाय लानसै मोनसे मोनबाय नै आरोबाव दाउला खासिया बिराद बाब्ल'बाय थांनो लुबैथारबाय नों सोरनिबा खाफालाव थारमाने सिथ'आ ओरैजाय एसे गोजानावसो थाफैखाबाय र' थाबथाथारसै थाबथाथारसै दे गोसोखौ नुगोलो मोनथारबायना उननिया अननो ओंखारलाजोब्बाय आङो उनाव थाग्राफोरखौसो गाला गाथा जालाजोबलायलायनाय जाथारसैना दा रंजादोल' आं नाम्बार होनहरबा दे जाबाय आइ बारबावबाय टुआवसो हाबदोंमोन वानाव हाबफिनबाय टुआव हाबबाय 275 दखना गाड़ी खेला चालू 100 टाकानिखौ गेलेबा 100 टाका